गिलिर बिबान लाग्रा गितफोर 68 नम्बर 19 सिरि फै जों अब्ला फरायनि फोरबोआ 27 मानोना बियो सानफ्रोमबो जोंनि बिबान दिखांग्रा बियो जोंनि लागै बासायग्रा इसोर जाबाय। नोंथांनि जिबनाव जेंनाफोरजों मोगा-मोगि गिलिर बिबान रुजुनाङोब्ला नोंथाङा मा खालामो? जोङो मानसि हिसाबै थांनानै थानो थाखाय जोङो जायो, जोङो लोङो, जोङो उन्दुयो, जोङो जोंनि जेंनाफोरखौ नेवसिनो जोङो नाजायो एबा जोङो बे जेंनाफोरजोंनो मोगा-मोगि एक्सारसाइज खालामलांनो गोनां जायो। आरो माखासे सुबुंफोरा बैफोर जेंनाफोरनि थाखायनो गाव गावखौ सहायनो हायैनि फोजोबस्रांनानै लायो, जायखौ जोङो नुनो मोनो। बेबादिनो जों सुबुं माहारिनि जिबनाव माखासे ओरैबायदि गिलिर जेंनाफोर दङ दि जाय जेंनाफोरा सानफ्रोमबो फुङावनो जोंखौ लोगो हमो आरो मोनायाव बिसनायाव उन्दुनायावबो जोंजों लोगोसे थाफायो जोंनि माइन्डआव, जेराव जों उन्दुनो हाया। दा नोंथाङा बेबादि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला अब्ला नोंथाङा खोनासं। जोंनि बासायगिरि बिफा इसोरा जोंनि सानफ्रोमबोनि गिलिर बिबानखौ लायो। गासैबो थिग जाजोबगोन जेब्ला नोंथाङा नोंनि जेंनाफोरखौ बिनियाव गथायनो बा बिनियाव गारनानै होगोन। बेनि ओंथिया बेनोदि बि गासैखौबो नोंथांनि गिलिर बिबानखौ सल्भ खालामनानै होगोन, जायनि जाहोनाव नोंथांनि जिबनाव गोजोननायखौ नोङो मोननो हागोन। नोंथांनि उन्दुनो हायै जिबनाबो उन्दुनो हागोन। खेबसेल' नङा, सानफ्रोमबोनि बजायखौ बिनो लागोन। नोंनि जिबनाव रेजेंनाय मोनगोन मानोना बियो नोंनि बजायखौ दैखांनो थाखाय थोजासे गिदिर आरो गोहोगोरा। बेनिखायनो नोंथाङा दिनै गावखौनो सोंनानै नायदो, कुइससन खालामनानै नायदो, बेबायदि जेंना जेंसिनि गेजेराव गोजोननायखौ मोननो थाखाय दिनै नोंथाङा मा खालामगासिनो दङ? जानो हागौ नोंथाङा गावखौनो खुद्रिदों, सहायनो हायै जादों जानो हागौ। जोङो सुबुं माहारिनि जिबनाव मोननै लामा दङ। बे मोननै लामायानो जाबाय खुद्रिनाय आरो इसोरनि खाथियाव थांनाय। आं नोंथांनि थाखाय बुंनानै होनि, नोंथाङा खोनासं। बे मोननै लामाया माब्रै होननानै बुङोब्ला खुद्रिनाय। जोङो गोबां सुबुं माहारियानो जिबनाव जेंनाफोरजों जुजिनाङोब्ला जोङो खुद्रियो। मानो बिब्दि जानो मोनखो? बेफोरो आंनि जिबनाव, आंनि न'खराव मानो फैखो? नाथाय नोंथाङा बिनि सोलायै नोङो इसोरनि खाथियाव थां, बिखौ नाजाव, बिनियाव नोंनि सहायनो हायै गिलिर बिबानखौ गारनानै हो। बिनो बेफोरखौ गैया खालामगोन। जेंनाया गिदिरानो जा फिसायानो जा बिनो गथाय, अब्ला बिनो गासैखौबो थिग खालामजोबगोन। नोंनि जिबनाव गोजोननाय सान्थिखौ मोननो हागोन। जोङो गोथांनि बिजाबाव जोङो फरायनानै मोनखाबाय, गितफोरनि 68 नम्बर 19 सिरियाव फोरबोआ 27 मानोना बियो सानफ्रोमबो जोंनि बिबान दिखांग्रा, बियो जोंनि लागै बासायग्रा इसोर जाबाय। जेब्लायबो गोसोआव लाखि, इसोरनियाव मिजिं दं।